हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनोगै हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनो जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि जाकबनि चैप्टर 4 verse 7 बेयाव बुंदों बेनिखायनो इसोरनि सिङाव था सैताननि जेंगा गोगोमै गसं oblanw Switana nwngnifrai karlanggwn जिसुनि मुङै आमेन इसोरा बाखनाय जाथों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरनि गाहाम बोसोनखौ दिनै जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै जे इसोरा जे जोंनो जे प्रमिस खालामबाय दिनै नोंथां आरो आंखौ दिनै इसोरा जे बुंबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि सिङाव जोङो थादिनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जानो हागौ दिनै नोंथांनियाव गोबांथार सानाय सुनाय दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जों साफैया जोङो इसोरनि सिङाव जोङो थादों दिनै नोंथां आरो आंखौ दिनै इसोरा बुंबाय नोङो इसोरनि सिङाव था नोङो सैताननि जेंगा नोङो गसंदो दिनै नोंथाङा सैतानखौ नोंथाङा होखारनो हायो इसोरनि मुं लानानै दिनै नोंथां आरो आंहा जोङो दिनै गोगोमै जोङो सैताननि जेंगा जोङो गसङोब्ला नोंथां आरो बयनि सैताना नोंथांनि आरो आंनिफ्राय बियो माबा मोनसे खालामनो सानदोंब्लाबो बियो गोजान जागोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै नोंथाङा आरोबाव सानबावनो नांलिया जे आंनियाव गोबांथार प्रब्लेम दङ आंखौ सोर हेफाजाब खालामगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरानो नोंथांखौ हेफाजाब खालामगोन आरो दिनै नोंथाङा बिश्वास खालामदो दिनै नोंथाङा माखौ गिबावदों आरो नोंथाङा माखौ सानबावनानै दङ जे सोरनि सिङाव थानो होननानै इसोरनि सिङाव थादो सैताननि जेंगा गसंदो नोंथारगौनि इसोरा नोंथांजों हेफाजाब खालामलायगोन आरो नोंथारगौनि इसोरा नोंथांजों अरायसम लोगोसे थाफ्लायगोन आरो नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा सैताननि जेंगा गसङोब्लानो सैताना नोंथांनिफ्राय बियो खारलांगोन आरो नोंथांनि न'खराव गोबांथार प्रब्लेमब्लाबो गासैबो जे सैताननि जे प्रब्लेमफोर लाबोनाय गासैबो नोंथांनिफ्राय बियो थांगोन आरो बियो लाबोबावनाय नङा मानोना इसोरा दयालु इसोर आरो नोंथांजों अरायसम बियो लोगोसे दङ नोंथाङा बिश्वास खालामनानै बे बोसोनखौ गोसोआव लादो होननानै बरसा आरो नोंथाङा अरायसम इसोरनियाव बिफ्लायदो नोंथांखौनि इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन नोंथांमोन गासैबो बाइबेलखौ अरायसम फराय आरो नोंथाङा अरायसम प्रार्थना खालामबाय थाफ्लायदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोननियाव माबाफोर रिकुवेस्टफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा जे मेसेज खालामनो हागोन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय